सेसाफानि जथाय बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। कुमारिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सेसाफानि जथाय बाथौ थानसालिनि लांगोनायाव रुंसारि बानिकान्त बसुमतारीनि गोसोखां अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ सुफुंख' हायै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों रुंसारि बानिकान्त बसुमतारीनि फिसाज्ला दावहारु बसुमतारीया। अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो दुलाराय बाथौ गौथुमजों दिहुनजानाय 5 राजा बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारिया। लोगोसे गाबोन 22 दिसेम्बर खालार खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तेश्वर बरगयारी, लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिमोना बाहागो लाफैगोन। जे दिनै खावलायनाय लेखा बेखेवनो जि बिबान होदों बेखौ मोजाङैनो खालामनो हाबाय आरो बेबायदिनो जों नुबोदों जे थांनाय दिनफोरनिफ्राय लासै लासै बाथौ गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं आरो मिजिंथिदों जे फैगौ 10 बोसोरसोआव बे बाथौनि सोमोन्दै सारा बुहुमाव मोजांथारैनो फोसावनो हागोन आरो बेबायदिनो बयबो बे धोरोमखौ नाजावगोन आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांनि फारसेनिफ्राय माबा मोनसे फोसावदों नामा बाथौ? आंथ' दा फोसावनो हानाय माबा गैया, किन्तु सम सफैथों जों मा हिसाबै खालामनो हायो जों नायगोन आरो जि हानाय समावथ' जोङो होबोबाय जा हायो। गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंनि कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्रायनो अर्थात 20, 21 आरो 22 खालाराव जों खुंफुंजोबगोन आरो बिनिनो मैयानिफ्राय जागायबाय आरो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि लेखायै गोसोखां खाम्फा बेखेवनाय, बेबायदिनो खुगा लाइसि बेखेवनाय बे हाबाफारिया जोंना जानानै थांबाय आरो बेयाव जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो लोब लोब फैदों आरो गाबोनहाय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि परमेश्वर ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजागोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन। बिनि थाखायनो बिथांमोननि बेसेन भरा बिबुंथि खोनासंनो थाखाय जोंनि गासै बाथौ सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ जोंनि बे सेसाफानि जथाय बाथौ थानसालिनि फैलाव गबसाराव फैनानै गाजा गोमजायै नुजाफैना बाहागो लाफैनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। बेखौनो बुंनो सानगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जोंनि कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि 33थि खुंगा आरो नैथि जोंनि सेसाफानि जथाय बाथौ थान्दै मेलजों लोब्बा लाखिनानै आंनि आफानि गोसोखां खाम्फा जि गायसनदों बे गायसननायाव लुफुंनो हादों बेखौ आं जोबोद गोजोनदों। मानो होनोब्ला आङो बेबायदि खाम्फाखौहाय आं दिनैसिम न'आव मोजां खाम्फा आंनि बिफा जोनोमगिरिनि थाखाय आं बानायनानै होनो हायाखैमोन। बेनिखायनो आं दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ आरो कुमारिकाटा बाथौ बियाब बाथौ गौथुमखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे गासै बाथौ धोरोमारिखौबो आङो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। मा बिहोमा दङ नोंथां? आंनि आफाया आं मिथिनायाव आरो बिथाङा सासे LP स्कुलनि मास्टारमोन। गिबियाव बियो बालाबारि अन्थाइबारियाव सेथि जयेन जादोंमोन। बिनि उनाव जोंनि नैबे सेसाफानि LP स्कुलावनो आफाया टिचार मावदों। बिनि उनाव लास्टाव हेडमास्टार माबायाव मोनदोंमोन आरो दा रिटायार मोनदोंमोन। आफानि डेट अफ बार्थआ जाहैबाय 10/09/1948 थैदोंमोन बियो 20/3/2016
दिनैहाय 22 जाबाय नामा बेबायदि जानांसिगौ आरो आफाया मास्टारजों लोगोसे बिथाङा सासे मा होनो रमान्टिक आन्दलनाव माने ओंखारफानाय सासे सुबुंमोन आरो लोगोसे आंनि आफाया माने बर' साहित्य सभाजों गोबां माने खामानि मावोमोन गोबां माने खस्थ' खालामदोंमोन बे जाथिनि थाखाय आं बेखिनिखौनो बुंबाय। बाथौ गौथुमाव मा बिहोमा दङ? बाथौ बिहोमाव आफाया जोंनि नैबे सेसाफानि जथाय बाथौ गौथुमाव जेब्ला माने बाथौआरि धोरोमाव माने जोंनि मानसिफ्रा सांग्रां नङामोन बे सांग्रां खालामनायाव आफाया बिहोमा दं आरो लोगोसे जोंनि नैबे जिखिनि माने बाथौ लुफुंनाय जायगाखौ लानायाव आफानि बोसोन मथेयैनो बे माने बाथौनि जायगाखौ हाखौ थि खालामनाय जादों आरो जायनि थाखाय बाथौ गौथुमा सनमान होदों। दिनै बेफोरनि थाखायनो दिनै आंनि आफाया दिनै बिराद मोजां गोजौआव माने सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै आफानि नामाव दिनै गोसोखां खाम्फा गायसननानै बिथांखौ बिराद मानसिफ्रा दिनै सनमान होदों।